हाय लोगोफोर नै जोंहासो गरमाव उल्थासो नुदों आरोना माबाखौ लोंगासिनो आरोना बोराय बुरै फिसाजोबो गैया लोगोफोर रावबो गैया ओमफ्राय दा सानैबो दंगासिनो आरो ओमफ्राय नै बिया लोंबाय दं आयु लोङै लोङै आंनो होनाय नंला खोमा बेनिफ्राय जुसनि नामाबो आंनि नाम बावलायसो माथो सम्पा जुसनो सम्पा जुस माबायदि सम्पा जुस सम्पा जुसा लोंनो माबायदि मोदैसेल' थारदों गावहा जि बुरजा लोङो नायलाय लोंजोबसिगोनानो इयो माबायदि नै आंबो लोंसै माबार फिसाजोआ दा सिखांफैसिगोन नै जोंखौ ओरैबायदि सान्दुं गोसा बारा सान्दुं नङा आरोना ओमफ्राय बिराद गरम जादों ओमफ्राय फिसाजो गैयियावनो आङो जि बरफ जाखोमानो सानदोंमोन आरो ओमफ्राय गैया लोगोफोर बरफआनो फैयाखै दाखालि बरफ बेफारिखौनो रायना सरदोंबा ओंखायनो फैयाखै बरफ बेफारिखौनो रायना सरदों आरोना मानो फैबाय थानांगौ होननानै ओमफ्राय दा ओंखायनो फैयाखै ना माथो गैया फैथ्राखै आरो गोबावथार जाबाय सानजौफुनि ओंखाम जानो नागिरलायबाय नै इयो अमा बेदरजों थाइगिर ओमफ्राय नै इयो बुट बानलु लगायनाय ओमफ्राय नै जिंखा ओंख्रिमोन आरोना लोगोफोर जिंखा ओंख्रियानो मा जाखोथाय मस्थ' गोखानो आङो जायाखै आरोना खनसे साखिनायबाय मासे गोखा बिराद गोखाथाराख' माने एफा गोखा जादों अयथासार गोखा माने जानोनो हालायलाय आरो गोखा माने जिबौ मानलानाया बिदि जायोनो जिबौ मानलाबा ओमफ्राय नै जेबो ओंख्रि गैया होनना जेबो ओंख्रि गैया होनना बेखौ लाना फैदोंमोन आं नैबे बिथांनो अमा बेदरखौ जाया सानदोंमोन आरो ओमफ्राय दा जाबाय मालाय बेयाव लगायनो नाङा ओंखाम जानोसै आरो रावबो गैया लोगोफोर फिसाजो थाबासो एसे दावराव जायो होख्रां होख्सि दावराव जायो ओमफ्राय दा फिसाजो गैयाना उफाय गैया थानांसिगोन आरो मोनाबासो मोनफैसिगोन आइ खानायाबो मासे डिस्टार्ब दानिसै अमा बेदर जानानै मोदोमानो बुहेहे जाबायनो ओमफ्राय दा बेदर जागासिनो मानो जायो बेदरखौ सारायनि गोथावनि थाखाय जायो माने सानसे ना नङाबा माबा मोनसे बेदर बुस्थु मोनजायाबा सालायनो गोथाव मोना आरो ओंखामखौनो उदै आद्रा आद्रा मोनलायो ओमफ्राय दाथ' माइ गायनायजों सामफ्रामबो बयनावबो मा होनो बेदरल' मोनजाबाय दं आरो मोदोमानो बेसेबा गिदिर जाबाय गासिबो ओमफ्राय दिनैबो लिंदोंमोन आरोना नेगासिनो बे बेसेबां होनदोंमोन आं 11थायावसो मोनहैगोन दे होननानै 11था दा 1थायानो जालायलांबाय आरोना न'आवनो दाबो मोनफैयाखै रावबो गैया नै बिथांनि थाखाय थानांबाय आरो आं नङाबा दिनैबो बेदर मोनजालायसिगौमोन आरो न'आवबो मोनजाखादों आरो आंबो खिलाजोबो जि गारखा लोगोबा खिलाजोबो ओमफ्राय बिदिनो खुबैनांगोनसो खोमाहाय आङो डिस्टार्ब आरो जाखांबाय नै लोगोफोर जेन तेन रायलाय खवाबो आरोना जाखांबाय दानो उल्लु उल्ला जाबाय जि बुरजाखानो बोराय बुरै सानैल' जानायावनो